नोंथांमोनानि मैया मोनसे निउस ओंखारदोंमोन बे गुवाहाटियाव गान्जाजों हमजानाय सानै औ औ बे नोंसिनि न'खरनि नामा? औ जोंनिनो न'खरनि बिनानावनि हासबेन्ड जायो बियो। ओमफ्राय बै सासेया? बियो जोंनि गामिनिनो। अ एखेेलगे माबा फेमिलियानो जायो आरोना। माने बिदिथ' जेबो बिसोरो बिदिथ' बिजनेस खालायामोन। उम ओमफ्राय दा बेलेगासो माने बिसोरखौ जोंनि खोनानाय मथेयाव अबा गुवाहाटियाव बेरायहैनो होननानै लाबोदों होननाय खोनादों आरो ना। मानसिया गामियावनो थाखायोमोन नामा? औ गामियावनो थाखायोमोन माने माइसो हाबाय थादोंमोन ना बिसोरो। औ दायोथ' बुहुद न'आव थाम खेथि बाथि खालामनायनि माबा सम दङना। उम ओंखायनो माने बे माइ हाबाय थानाय समाव सोरबा बुंदोंनो गुवाहाटिथिं बबेबा बेरायहैनो थांफानो हागोन नामा होननानै लेंदों होननाय खोनादों आरो हो। औ ओमफ्राय लेंनायावथ' जोंहाथ' बिदि खुनु गान्जानि बिदिथ' बेफारबो खालायखाया आरो उम रोंखाया उम आरो खुनु दिन बिसोरथ' गुवाहाटियावबो फैफेरखायाखै माने जोंहा उम जि जोंहा बिनानावनि हासबेन्डआ आरो ना। उम खनसेबो गिदिंफैफेरखायाखै। ओमफ्राय जोङो उनाव खोनाबायदि माने बिसोरखौ सोरबा लाबोदों बिदिनो गान्जा माबा साप्लाय खालामनो इदि होननानै बुंनाय खोनादों आरो हमखांनानैसो। उम ओमफ्राय खिन्थु बे फेक। मानो होनबा बिसोरो मानो 600 ग्राम मालखौ माबोरै बिसोरो एथ' गोजाननिफ्राय गुवाहाटियाव लाबोनो देलाय। उम जुदि बिसोरो बुरजाबासोमोन ना बिसोरो रिजार्भ खालायना लाना फैनो हागौमोन। बेसो आरो बुस्थुआ दा। दा ओमफ्राय जों बिसोरखौ बेखौनो हमनायाव गान्जाखौ मोनफादों नामा? ओहो मोनाखै जेबो गैया बिसिनि आखायावहाय। बोरैथो हमखो होमबा इसोरखौ माबोरैथो हमखो? दा बोरै हमखो जों बेखौबो मिथिया जाय लाबोदों बेखौ जोङो खोनादों माने लाबोदोंना लाबोआखैमोन बेखौबो जों मिथिया हो। जुदि उम माबोरै बिसिनि आखायाव 600 ग्राम गान्जा मोनखो। 600 ग्रामखौथ' बिसोरो एथ' गोजान राव मानो लाबोनो दरखार गारि रिजार्भ खालामनानै। दा गारिबोथ' बिसिनि आखायाव गारिबो गैयामोन। उम बिदि आरो खोथाया दा गान्जाबो गैयामोन। ओमफ्राय बिसो आरो हमजानाय सानैनाबो माबा दंखायो बिसि दंखायोमोन हिनजाव? औ सानैनाबो हिनजाव दङ औ हिनजाव दङ। ओमफ्राय बिनि हिनजावाबो नोंसोर बेखौ हमजानायखौ माला मिथिनाय मैया मिथिनाय ना दहाय फुङावसो मिथिनाय? जोङो मंगलबार खालिनो बेलासियाव मिथिदों। मंगलबार माने मैया औ औ दाख्लै मंगलबार खालि दाख्लै दाख्लै दाखालिनो मिथिदों। ओमफ्रायो बुंदोंमोन जे थानानिफ्राय मोनसे फन फैदोंमोन जाहैदों उम जोंनो एसांखिनि फैसा हर जोङो मानसिखौ डिसमिस खालायगोन हगार हरगोन ओमफ्राय दा 24 घन्टा डेट होदोंमोन। दाथ' उम जोंथ' इसांखिनि जोंनोथ' हथात जों फैसा नांगौ होनबाथ' जोंथ' दिरुननो हायाना। उम अबाव जों अकसमात फैसा मोननो एथ' उम न'आवहाय दुखियासो आरो थाखा फैसा रावबो इनकाम खालायना होग्रा गैया। बिदि होननानैहाय जेनेबा जों दिनै सानसेखौ जेने थेने नेनानै गाबोन थांगोन होननानै बिसोरो एकाउन्टाव बिहरदोंमोन जाहैदों आरो पुलिसफ्रा। ओमफ्राय दा जोंनि न'निफ्राय हरनो हायासै। ओमफ्राय दा जेनेबा सहैयाबाथ' आरो बिसोरखौथ' डाइरेक्ट जेलाव हरनायनिथ' माबा गैखायामोन ना। उम ओमफ्राय दा जोंथ' जेनेबा न'खरनियाथ' जों मैयासो 4ता 5तासोआव जोंनियाव गुवाहाटियाव सफैदों। उम सफैनानै बिसोरखौ खोनादों बे गुवाहाटियावहाय माबा कर्टआव लांबाय हाजिर खालायनो ओमफ्राय लाबोफिनगोन होननायसो खोनादोंमोन ओमफ्राय बाहेर बिसोरखौ माने डाइरेक्ट जेलाव हरदों बिदि होननानै बुंबाय आरोना। जेलाव दा हरबाय बेखौ नामा दा? औ जेलाव हरबाय। उम दा जेलाव हरबाय दा बेखौनो आं आसा खालामो दे जेनेबा डिटेल्सखौ मोजां मिथियाबा माने भिडिअखौ डाइरेक्ट हगारनाङा आरो हगारोबाबो फटकफोरखौ एसे ब्लाड खालामनानै हगारबानो जाबाय आरो ना। औ नङा बे निउसखौ माने मा होनो आर्टिकेल इंलिसफोरनि मिडिया गैया होमबा बेबो होदों आरो औ आर्गुफोरनियाबो होदोंमोन आरो। औ आर्टिकेल ना औ अ अ बे लिरनानै होयोना माबा औ गुगोलफोराव लिरनानै होयो ओमफ्राय आरो बै हारसाफोरनि मिडियाआवबो होदोंमोन आरो फट' औ सथ' गासिखौबो बेथ' फोजोबदोंमोन बहुद फेक बुहुद फेक मानो उम होनबा बिसोरखौ गान्जाजों मोनदोंबाथ' बिसोर 600 ग्रामखौ मा होननानै बिसोरो गुवाहाटिसिम लाबोनो आरो जोंनि बे बिनानावनि हौवायाथ' खुनु दिन फैफेरखायाखैनो गुवाहाटि जायगाखौनो मिथिबाय उम आंबो गुवाहाटियावनो थायो होमबाबो बियो आं न'आव थांनाय समावसो बियो फैदोंमोन ना बिनानावनि हौवाया औ आरो आं सानदों न'आवनो माइ हाबाय थादोंदां माइ रोगाबाय थादोंदां आरो बेथ' बेफोरबायदियाव जेबोखौनो रोंखाया मानसियानो बहुद जाम्बा बियो सिदा सादा मानसिसो आरो दा हिन्दीबो मोजां स्पलथ' नङा एसामिसबो स्पलथ' नङा हिन्जावाबो दा हिन्दीबो रायज्लायनो रोङा हारसाबो रायज्लायनो रोङा माने उम गाबलाबायो सोंबानो गाबलाबायो बिदिनो माने एकदम न'खराव बिदि हुलुस थुलुस जाबाय आरोना दा निउसाव नुनानै जेनेबा उम जानाय लोंनाय थिग गैया मा गैया बिदि जानानै दंजोबो आरो दायो। औ निउसखौथ' माने बयबो होदों आंल' होआखै आंबो औ होदों औ ओमफ्राय आरो नै सानै साथामसो होदों आरो औ औ दा बेखौनो आं आसा खालायो जेसेबांखिनि नोंसोरो इउटुबार दङ जेनेबा हगारदोंबा उम अननानै बे भिडिअखौ डिलिट खालामबानो जाबाय बे गासैबो फेक मानो होनबा जों दुखिया मानसिखौ बयबो गुबुन जाथिफ्रा जोंखौ नारसिननो बोलो मोनखायोना उम दानि जुगावथ' बुहुद बेलेग बेलेग जालांबाय थादों नंगौना नङा होमबा औ नोंसोरथ' नुखादोंना
जोङो जेसांखिनि जोंनि बर' हारिया मानि थाखाय डेभेलप जायाखै बेफोरनि थाखायनोथ' डेभेलप जायाखै गावजों गाव नारसिनलायनाय गावजों गाव एना एनियावनोथ' बेफोरबायदि जानानै दङ दाहालागै ओंखायनो आं आसा खालायो नोंथांमोनखौ खावलायदों आरोना गुरैयैनो जेनेबा बे भिडिअखौ डिलिट खालामबानो जाबाय आरो ओमफ्राय बे अननानै गगोना गवा बायदि दा जोङो बेखौ माने जों उखिल हमबाय उखिल हमनानै माबायदि मा बेसेबांखिनि मोनमारदों बिसिनि आखाइयाव जेनेबा 600 ग्राम मालखौ लाबोदोंबा माने मानसिजों लोगोसे जोंनो प्रुफखौ नांगोन आरो सोर लाबोनाय जोंनो बे माने प्रुफखौ नांजोबगोन आरो जोंनो बबेनिफ्राय लाबोनाय ओमफ्राय सोर बिसोरखौ दङमोन लांग्राया सोर मिथिगौ नामा? बेखौ लाबोग्राखौ जों खोनादों बे गुवाहाटि जायगाथिंजायनो होनना बुंदों दा जों बेखौ डिटेल्सखौ बारा मोजां मिथियाखै हा अ जों बेखौबो नागिरदों आरो जेनेबा उनाव मोनोना मोना दा ओंखायनो जेनेबा मिथियोबा नुयोबा बेबो माने एसे जाय लाबोदोंमोन जाय माबानानै फासायफैदोंमोन बेबो अननानै एसे हेल्प खालामथों मानो होनबा न'खरावथ' जोंहा दुखियाखा जोंथ' एसेबांखिनि होनो थाखा फैसाबो जोंहा केपासिटि गैखाया माने बिदि आरो दा जों उखिलजों रायज्लायदों जेसेबांखिनि हायो माने दाथ' केसखौ गोराखौनो खालामदोंना मोननै केसनि जाबदेरना होबाय नालाय ओंखायनो दा माने केसा गिदिरखाय जेसेबां हायो गुरैयै माबानांगौ बेखौ उखिलखौ हमनाय जादों आरो दायो अ दा बिसोरो होनदों 24 दिन लेट होदों मानसिखौ बख'नो थाखाय दा 24 दिननि गेजेरावहाय मा जायोसै आरो बेनो होमबा बिसोर बिदि फालांगिरि नंखायामोन आरोना सिगांनिफ्रायनो ओहो फालांगिरि नङा जेबो बिदि खालायनो रोङा बिसोरो एकदम जाम्बा सानैबो बुहुद सिदा सादासो बिसोरो जेबोखौनो रायलायनो रोङा जेराव थौ होनोबा बेयाव थांग्रासो बिसोर बेयावनो था होनबानो थाग्रासो बेथ' जेबोखौनो रोङा माने हिन्दीबो मोजां रायज्लायनो रोङा हारसाबो मोजां रायज्लायनो रोङा आरो खुनु दिन बिसोर गुवाहाटि एरियायावनो फैफेराखैमोन बिसोरो मालाबाबो फैफेरखायाखै आरो जोंनि बिनानावनि हौवाथ' खनसेबो गाफैफेराखै गुवाहाटि जायगाखौनो नुफेराखै बियो बिदि आरोना घटनाया मा सानैबो मोनसे गामिनिनोखा औ मोनसे गामिनिनोखा ओं दा बिसोर माने जाम्बा खालाय जाबाय आरोना जाय बासियानो बिसोरो माबाबाय खोमा खारबाय खोमा दा बिसोरखौ फासायबाय बेखौनो दा माने जोंबो नागिरबाय थादों मोनोना मोना मोनोबाथ' मोनो मोजाङानो जाबाय दा मोनाबाथ' गैला आरो माथो खालामबावनो